Hello, good morning, Jibita. Sopon how are Same to you. मा खबर सिखारबायना सिखाराखैरा दाबो? हेल'। खबर हरलाय दे। हेल' सोर दङ खबर हरलाय? Comment होदो comment? सोर दङ comment हरलाय? आइदै स' जायाखिसै comment स' जायाखिसै नै। हेल' उफाय गैया हारसिंबाबो थांनांसिगोन। comment हरलाय दे। सोर फैदोंमोन comment हर दे। नायदे
हेलौ हैय' आवगायसोमोनलाय माथो ना खालामजोब्बायसो गेरेमसा फैदोंमोनलै गुड मरनिं सेम टु इउ गेरेमसा मा बोरै खबरा मोजाङानो गेजेरावनो सोर होनदों सोर फैदों ओमफ्राय सासे मदनि गुड मरनिं आब' लाइक एन्ड थेंकिउ लाइक होनायनि थाखाय माथो जाखो जेबो थाबायसो
हेलौ सोर दङ खोमालै
सोर दं खमोन हरलाय खमोन हरदे खमोन
Hello, hello, hello. Ayo, udah kerja sendiri besi. Gan. Morning, same to you. Minuta, Mukta, Nada. Friends, please join. ओके मैं ज्वाइन करूँगा. पहले तुम मेरे वीडियो में कमेंट दे दें. पहले कमेंट दीजिए. हेलो. January. Good morning. Adi. Morning. मा खबर? सिखारबावाखै नामा दाबो? सिखाराखै? गोजोननाय थाबाय आंनि लाइफ स्कुलाव सफैनो हानायनि थाखाय. सिखारबाय. ओके. माथो खालामबाय दं दालाय? हेलो, कमेन्ट खालाम दे. नेटानो जायालै. खालामबायसो.
सोर दङ खबर हरलाय खबर हरदो सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट ओरैनो फैयो ओरैनो थाङो मानसिलै बिसोरो
हेलौ सोरां ओइस डि हायनो हेलौ थांसैलै बारा गोबाव थानाङा हेलौ सोर दङ दे खबर हरलाय सोर दङ खबर हर दे हेलौ सोर दङ दे
हेल' सोर दङ खौरां हरदो हेल' सोर दङ दे खौरां हरलाय सोर सोर दं सानै दं दे अननानै खौरां हरलाय कमेन्ट हरदो कमेन्ट कमेन्ट दे कमेन्ट हरदे सोर दं कमेन्ट हरलाय कमेन्ट हरदे अननानै कमेन्ट गाइस कमेन्ट माबा नायखुमानासो थाबाय जि हामालै नायखुमानो कमेन्ट हरदे लाइकबो होबायबायखा रावबो
सोर दं खमान हरलाय सोर दंलै खमान हर दे Long comment. Comment. Sarai dong susu dong dia. Comment kalam, comment. Susu dong. Comment kalam, like ready. Comment kalam lagi deh. Comment karo. Comment kalam. Comment kalam deh. Jauh gundi. Comment kalam deh dan susu yang like. 32 बानो दोनबाय आङो
कमेन्ट खालाम लाइक होदे अयनायलै सोर बे थांलाय फैलाय खालामगासिनो कमेन्टबो हरा कमेन्ट खालाम कमेन्ट कमेन्ट खालामाबा लाइकल' होनांगोन आरो दे दोनसै आं सानै दङ सोर सोर दङ दे कमेन्ट खालामलाय सोर सोर दङ दे कमेन्ट खालाम कमेन्टबो हरा कमेन्ट खालामलै कमेन्ट मा सिरि सिरि थायोलै या पाइप लाइक हो गया
Ya kemana apa tuh nih siang? Kemana udah situ? Kemana situ mau? Sana itu mau sedang dia. Satam. Bungkula kumpul tampingan boleh. Bungkula ya. Hari pasti tamu di bungkula ya. Bungkula apa ini sih? Bla tampil. Gimana lah? Karena sembilan lah. Liben jangan ke, liben jangan. Kurba sore ini jangan ngomong masuk itu panen lagi baru. Dah sekarang macam bangun ni semua itu. Lau tahu dalam itu. Bungkula le. Siapa panggai lawan nak sampai. Mana ada gram hai berapa? Jeng gayu, apa sampai ini kawin lagi. Ini nanti, oh selama renang.
हेलौ